प्रौद्योगिक किशोर माणिक्य बो पांडवोत्रे नारवग्रानी साबी माइसी फेनाय तृतीय दिसिनी LRSM बो नारवग्रानी साबी माइसी फेनाय तृतीय दिसिनी डिप्यूटी CM अनिमेश देबबर्मा बो पांडव जतन माइसी फेनाय हिए काबो फिउ काबो नाय टिप्रा मथा एरा काबो तो नाय मामफा आखे ताखुम खुराव क्लाइ 7 तारिख साल मंगलबार फुंनि 10टा समिन्थियो गचिराम पान्डाव टिप्रा मथेरे थुमुं पान्डाक तरनाय बो पान्डाव नारवा हग्रानि साबि माइसि फेनाय टिप्रा मथानि सुप्रिमो महाराजा प्रद्योत किशोर माणिक्य बिनि लगे माइसि फेनाय तृतीय दिसिनि LRSM बबरंजन रियां बिनि लगे माइसि फेनाय तृतीय दिसिनि डिप्यूटी CM अनिमेश देबबर्मा बो थुमुं